आंनि मख'नासो दंमोन गोदो आं थांनानै दहायनो मख'दों आङो सबाय जागोनहाय Hello guys, hello. I am Manjali Brahma. दसे लाइभ फैलायबाय आरोना आङो उन्दुनो ओंखारैखाय नोंथांमोनजों रायलायनोसै होननानैहाय स' नोंथांमोना आंजों सोर सोर रायलायनो गोसो फैबानो जाबाय गगा मोनदोंहाय आंहा जिनो एकदमबारे गगा मोनथारदों सेरमोनलाय दं बावलायबाय दे बिदांस्रि बसुमतारी सेम टु इउ बाजै सेम टु इउ नो नोंबो गगा मोनदों ना मा जाखो आं गगा मोनदों दे नै गगा मोनगासिनो हाय सुनानो टेस्टि नार्जारि हेलौ बाजै हरथारनाय ओरै ओंख्रि उरनायाव उरैना हरबा ओरै थुलथब सिरिलायनाय गगा मोनबा ओंखाम ओंख्रि संनायखौ जानो नाङा दे थैहांहां माने आंथ' फुरा मोनखादों ओंख्रि संनायाव गसर खोमाबाबो ओंखाम जानायाव गसर खोमाबाबो फाथ्थायानो गैया आरोना मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलाय आंनो Manjali Bajai Sona Laidan, thank you. Tasty Nazari. Bidangsi, like on like there. 1 week दै गुसु दां थलां नोंहा बेबायदि होननानै गयो ओमफ्राय आं सङाबानो आं मावाबानो जाया नोंस्रालाय सिख्ला मानसि नालाय जोंहासो दा नोंबो हाबा जाग्रो बुजिगोन बेथि हाबा जाबा जाथारगोन अमा बाजै सना अमा ओंख्रिसो होनो सानदों आंहा मोजांखौ हरबायनो थेंक इउ अमासो होनो सानदोंहाय आङो अनखौनो फाग्लिहाय आंबो खर'आ थिग गैया र' दे आङो सेयार खालामनि आंनिखौहाय फेसबुकआवहाय आरे माबायाव इउटुबाव माबायाव वाट्सएपआव स्टेटास होना लादाहां सबाय दाउसो बाजै सना होनदों आब'निया गोसोमसो दां माया जानला माला दारायलायखा आंजों बुजागोनसो गाज्रि दारायफैखाबाहाय लावथि मोनगोन किं दैमारि नामा मोजां रायलायनोबा रायलाय अन बाजै थेंक इउ टेस्टि नार्जारि नोंखौथ' आङो आंनि चेनेलाव नुफेराखैमोन नोङो चेनेला माबासो दां नोंना फुरानाखा जानो हागौ ओमफ्राय नों नाम सोलायबाय जानो हागौ आरोना नाम सोलायबाय जानो हागौ नोङो नाम सोलायनायखाय आङो मिथियाखै सोरमोन खोन्थाहरलाय टेस्टि नार्जारि नोंजों साबसक्राइब दंखायो दां आंना प्रमद बाजै सना सोलायलायबाय नोङो मानो नाम सोलायबाय थानांगौ चेनेलखौलाय नाम सोलायबा माबा जायो ग्र' जाया आंनिया नुवाखैनों नोंसोर नुखादों दा खुलिजेननायाव आलदामोन ना ओमफ्राय
बोसोरसेसो जाबाय आं सोलायनाया बावबाय सोलायफेराखै नामबो सोलाया ओमफ्राय माबाबो सोलाया आरोना आङो माथाम सरिदेरि सोर नोंलाय जानोहाय सिनायलायलाङा आङो सोरबा अमा बिमा दां आङो अमा बिमा बायदिसो मोनबाय आं आङो माबा बानायदों दे र' 1 सेकेन्ड Since YouTube 3 setting apply 1 2 3 दाखालि बावनो मोनदोंमोन आं अबावथो थांलायखो बेलाय गंगाधर चेनेल हेल' माय गदांग्रि चेनेल हेल' माय लाइफ मालिक हाय हेल' लाइफ मालिक हाय गदांग्रि आङो माबा खालामनो नागिरदोंमोनहाय हाइलाइट सेभ इउर चेनेल हाय हाय हेल' हेल' मेंक'आ बोरो मेंक' स्लिपिं नाव मबाइल सेरबाय फरेल' होननाय जादों र' आं देखायनि मुसारि के अंदर बा उन्दुफ्लालायबावोसो नुदो उन्दुफ्लालायबावोसो गगा मोनदोंहाय आंहा मोखाङा सिथर जाजोब्बाय माथो जाथोहाय बुरैनानै दालाय सोरखौ लाबावगोन मोखां साफा खालामनानैलाय बाजै माला मोखां दिन्थिला बाजै माला मोनजागोन दाख्लिना नै नों दाखालि फैदो होनदोंलै माथो र' दाखालिनि फैसा हाबनायखौ होनदों दा नोंसोरो फेसबुकनि फैसा हाबनायखौ होनदों दा माबायाव मोनजागोन दे नेक्स्ट मासावहाय एबार नेक्स्ट मासनि बिदिनो 30 तारिखसोआव जाहोगोन दे बयलार जाहोगोन बयलार मासे लायनानै बयखौबो दे एमआई साजमा मैडम कौन सा भाषा है ये कौन सा लैंग्वेज है मुझे समझ में नहीं आ रहा है हिंदी बोलो नहीं तो बोरो में बोलो थस आं बिदि जायाना रेड चिल्लियाव लांनो आयै अखाद गैया 7,000 मोननाय फैसाजों रेड चिल्लियाव लांबाथाय सेस बरबाद कफियानो 100 थाखा दाम रेड चिल्लियाव हो आरो जानो होनाया नोंल' नङाना दुनियानि मानसि दं सारबासो 6 जनसो जाबानो सेसबानो नोंगुमै आंबो गांलाब 7,000 गैबावलासो दा नोंदाया बाहायजोबबायगोन मालाय कालि फुजायाव जौ लोंजोबबायगोन नङा केक हागोन हो न'आवहाय सेलेब्रेट खालामगोन आरोना ओमफ्राय न'आव हाबा माथो न'आवसो जाफैगोन ना मानसिफ्रा ओमफ्राय आंनि लोगोफोर 3 4सो दङ बिसोरखौ लेंहरसै ओमफ्राय नों फैदो जाबाय बास भिडिअ बानायसै मोसानोसै नों मोसा रोंखायो दा आं बोरो मोनायाव ना सानाव मोनायाव खालामला होनदां सानाव खालामसै आंहाबो उन्दै इला दंना दिगदारि मावनो दांनो सानाव खालामसै सानाव खालामबाय थाला आरे मोनायाव खालामबाय थाला ए
मोसायालै मानो मोसाया जानांगौ मोसानांगौलै मोसानांगौ आयौ आं जा मोदोम देरबाय दे बिदां अयथासार माबा मैदेर बुरि बायदि देरबाय आसरितसो मोनबाय आङो रासिन देरबाय माबा जायाबाबो देरो मोनायाव ओंखामखौनो एसेल' जायो आङो ओमफ्राय होमबाबो मोदोमा नायलाय मथि जाबायना मथिसिन जाबायना एकदमबारे हेपि मुड गैला मानो हेपि मुड गैला जानांगौ जाखो ब्रेकआप जालायबाय नामा नोंहालाय जासोबाय था होनबानो हामगोन गगामोनदे गगा गाराङानो बोरैबा जालायदों 9 जन 10 जन 11 जन नायो कमेन्टबो हरा लाइकबो हरा मासि बोसोराव मानसि बिसोरलाय माखौ नायखो मोखां निस्थखौसो सानखो ना माखो बिसोरलाय मानसिफ्रालाय मालायहा বাইদেউ কি খবর খবর মাঝখানে আছে রে খারাপও না হয় मा होनोमोनलाय बिदिखौ भालोও ना হয় মন্দও না হয় মাঝখানে সিধা মাঝখানে আছে মাঝখানে 11 सावना फिसाला बेकग्राउन्डआव हाबफैयो उन्दुदो नोङो नोंदायाबो लोमजादों साला मैयानिफ्रायनो आंबो साननो रोङा नुखादों दा नोङो बिदां आं माबायदि मोसायो पियार बर' चेनेल आयौ गोदो गोदो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लाइभआव फैबायलै पियार बर' चेनेल आगै हाय आब' सनानो हाय आगै पियार बर' खबर सबर हाल साल मारै माथो भिउसफ्रानो थांथारला आंनाबो एथ' सामफ्रामबो भिडिअ होयो जोङो खस्थ' खालामनानै माथो नायथारला जोंखौ रावबो मारै जाबावनांगौ जाखो मौसुमि बि अफिसियेल हामदों साला लोंबायल'नो मा होननाय जाखो बेलाय खोबावो लागाल' माबा दं मोनसे दं बेनो खोन्थागोन नायदो बेनो मा नांगौ ओमफ्राय आंखौ सिख्रोबो नामा आं दाख्लै बानायनायदोंमोन ना बानायनायदोंमोन आं मा एमोनथाय बावबाय आं बानायथायाखै आं बाबु गाबनानै बेनि सिङाव हाबनानै नाय बेनि सिङाव हाबनानै नाय बे खोन्थानाय दं नङाबा भिडिअआवहाय जाला आब' जोंखौ रावबो नायला आब' औ ना खस्थ' खालामबाबो माने एथ' सामफ्रामबो भिडिअ ओंखायनो आङो आंनि भिडिअखौनो होलाहाय दा जोंना बांसिनानो जानला मानला होलाबायसै ओमफ्राय खिन्थु आंना पियार बर' आंना माबा जाबाय आरोना मनिटाइज जाबाय ओमफ्राय गुगोल एक्सेन्स सफैथ'वाखै दाबो एप्लाइ खालामनो हाथ'वाखै $10 जाग्रोनांगौनो दाबो $1ल'नो जादों आरोना दाख्लैसो मनिटाइज जादोंना बावाखै ओमफ्राय नोंना मनिटाइज जादोंना जायाखै पियार बर' मा होनदों बे सिन्थे ना खान्थि गगा बैग्रि बिबार बारनायनि ओमफ्राय माबानायनि सिथावना बिबार बारनायनि दा सिथावनाया दाबायदियाव बाराथाय उसुंजों मा ख्रेब ख्रेब होननो नांगौलाय नै दा नोंनि मबाइलावसो
नै Gimana? सैमासो फैदों दं होनबालाय सेवालि बिबार बारनायनि नोंगौ खोमा नै उसुं माबा फैदों जोंनाव ख्रेब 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 होनगासिनो सैमा नामाथाय गिलायलाङो साहा बिदिखौ नाहरनो सेवालि बाथोन जागासिनो जोंहा बिदां माबा ना सनै होनानै देनांगौ ओरैबायदि गोथाव जायो माथो ख्रि ख्रि दै गारहरनाय बायदिसो होनबाय थादों नायहाबो बे औवाया जा गियो बियो नायबानो जायो जाफेराखै आं जा गोथाव जायो आंना जायाखैलै आब'सना ए आंना जाबाय इसोरनि अननायावहाय खुनुरुखुम ओमफ्राय दा डलार हाबगासिनो ओमफ्राय नोङो 100-200ल' नायोबा बे डलारा दिनाव थाइसेखौनो बाराया ओरैनो 1 फैसा 2 फैसा 3 फैसा गाहामल' बारायो डलारा कय हाजार जाखो वाट्स टाइमालाय Dua hogak baयनाय मिथिदों सेम हगलायनाय लायलाय बुनि बानाया सुनबाय महाय लायलाय जोंहा भिडिअ बिहरनांसिगौ माबानायनि आरे 11 जन दं फनानो बुहराखै रावबो आयदा इसोरसो जाया बारा बोसोरबा सबसे अच्छा दोस्त जरा सा नजर हुआ माबा गाननायना मिनिगासिनो मालाय सर्ट भिडिअ नायना मिनिगासिनो मालाय उन्दुफिनबाय दाबो होनबा कमेन्ट हरलाय दे सोर सोर दं आगैमोन बिदां दं ओमफ्राय पियार बर' आगै दं ओमफ्राय मुसुमिथि थांबायदां बेयो 10 जन दङ सोर सोर दं कमेन्ट हरदो दे बाबाखियाथ' हरखाया नै मेसेजआनो लिट जाबायहाय आब' सोर सोर गोदान फैदों आब' लोगो जानो थिन बोरा आब' सोना होनदों सोर सोर नायगासिनो दं माथो साब्रैल' नों 11 जन दं सोर सोर दं जोंहा पियार बर' आगै चेनेलखौहायबो सापर्ट खालामदो बेबो जोंनि बर'निनो कन्टेन्ट लाबोयो आरोना बहुत खस्थ' खालामो आगैया गावनिनो बर' साननानै सापर्ट खालामलायनानै होदो आरोना नायलायनानै जा हायो साबस्क्राइब खालामनानै जौगाथों अफिसियेल हाय जारौ मोटी हेलो मोटी बोलने से भी मुझे गुस्सा नहीं आता आजकल क्योंकि मैं मोटी हूँ इसलिए पियार बर' आगै चेनेलखौ सापर्ट खालामदो दे सोर सोर सापर्ट खालामाखै सोर सोर दं सोर सोर आंखौ बेरग' नायनानै सिथर सारगासिनो दं मोखांनि बियो सापर्ट खालामहरबानो जाबाय बेबो बर' आंबायदि बहुत खस्थ' खालामो आगैया जोंहा हाजोआव थांनाय ट्रेक्टर माबानाय बेखौ देखायबाय थायो आरोना जोंहानि पियार बर' आगैया ना मा होनो तुम मेरे को मोटी बोल के हंस रहा है मुझे गुस्सा नहीं आता आजकल क्योंकि मैं मोटी हूँ इसलिए जसबीर सिंह कहाँ से हो आप मैं
मैं मैं आसाम से हूँ, आसाम से पाउडर मैं यार नी रहता, मैं कहाँ रहती हूँ, काम ज्यादा हो बिजी है ना, इसलिए याद नहीं रहता है। फिर बोला गया मतलब मा जाखो दे अब सुना, मा जाखो दे अब सुना माया बुझायासै आङो माया मा जाखो। साबसक्राइबखौथ' नों सिन्था खालामनाङा दे आगै, नोंनाथ' आरो साबसक्राइबारा एसे बारायखाबायना। आसल खोथाया जाहैबाय भिउस, मिथिबायना, आसल भिउससो नांगौ। भिउस जाबासो वाट्स टाइम लाब लाब बारायहोनो हागोन आरो ना। भिउस जाबासो फैसा हाबगोन, साबसक्राइबारालाय मा 1000ल'सो नांगौ ना। आसाम कहाँ से हो आप? मैं आसाम कोकराझार डिस्ट्रिक्ट से बिलोंग करती हूँ, कोकराझार डिस्ट्रिक्ट से है। मैं भी आसाम से हूँ जी। कहाँ से हो आप? आसाम कहाँ से? फिर बर'आ गैया मा होनदोंमोन, मा जाखो दे आब' सना होननायखौ बुजियाखै आं। मैं भी कोकराझार में हूँ, कोकराझार। ठीक है, मैं कोकराझार डिस्ट्रिक्ट से हूँ, अमी कैन कोकराझार से। अभी कैन कोकराझार से, समझ में नहीं आ रहा है क्या लिखा है। सुनील, हेलो हेलो, कैसे हो आप लोग? कैसे हो बताओ बताओ बताओ। मैं आर्मी लिखा है, आर्मी भी हूँ, ओके। मैंने सोचा अभी आर को नहीं देखा, मेरा ये क्या बोलते हैं इसको, चला गया शायद, इसलिए आर को नहीं दिखाई नहीं दिया। आई एम गुड, ठीक है। आबो गुमैनिया मा खालामदों, गुमैया मा खालामदों? आब' सोनाबा उन्दुबाय, हनै खिफिफुं उन्दुगासिनो दं। हारियान मा होनदों बे, हासिमारा में हूँ जी। हासिमारा, कौन सा हासिमारा मुझे नहीं पता, क्योंकि हम लोग डिस्ट्रिक्ट कोकराझार है। डिस्ट्रिक्ट कोकराझार में डिस्ट्रिक्ट के अंदर बहुत सारा गांव रहता है ना, हम लोग लास्ट बेंगल बॉर्डर में है हम लोग का घर। दानो आब' सोनाव, दानो माने उन्दुना मबाइल सेरगासिनो दं। देवेन बर', हाय सिस्टार होनदों, हाय। क्या आपको नो मिल नंबर? नो नो नो, माई नंबर नो होनदो। मैं मेरी नंबर को किसी को शेयर नहीं कर सकती, क्योंकि मैं शादीशुदा है। आप लोग देख सकते हैं मेरा लाइसेंस है ऑलरेडी।
Hai sister, hai Depen Boroba. Mare खबर सबर में करती हूँ नी मैं बात कर नहीं सकती किसी से, मतलब मैं किसी के साथ बात करना ही नहीं चाहती हूँ। मेरा प्यारा सा छोटा सा फैमिली है, फिर भी मैं खुश हूँ। क्योंकि मैं ऐसे वैसे बात करेगा तो हम लोग के घर में झगड़ा वगैरह आएगा, इसलिए मैं ये सब काम नहीं करेगा। सॉरी, मैं किसी की नंबर ले नहीं सकती और मेरी नंबर को भी मैं दे नहीं सकती। आब' रावबो लोगो फैया माथो आब' सोना बिदिनोसै, फैया रावबो बिदिनो only just no, फिर भी सॉरी। Assalamualaikum. Assalamualaikum. Waalaikumsalam. Garib labra, apa tuh? Larka, garib larka. Waalaikumsalam. देखो मेरा हस्बैंड सो रहा है अभी, देखो मैं दिखा देती हूँ आप लोगों को। ये रहा। सो रहा है बेचारा। दे आब' दाथ' थांबाय थादो दे आब' सोना, दे अके जागोन दे बाखे नामफे। मा होनो? दे रेबा के नाम के क्या बोला है रेबा के नाम? एनजीपी कितना दूर है आपसे? एनजीपी कितना दूर है आपसे? एनजीपी क्या एनजीपी? समझ में नहीं आ रहा है क्या बनेगा। सो ब्यूटीफुल हो आप, जो नाइस। मोबाइल में हर किसी को ब्यूटीफुल ही देखते हैं, क्योंकि ये मोबाइल का ही कमाल है। और क्या बोलते हैं उसको, अगर आमना सामना देखते हैं तो ये पता चलता है कि कौन कैसा खूबसूरत है, कितनी खूबसूरत है कि नहीं बोला तो। सोबालाइजेस क्या क्या लिख के दिया है ये गरीब लड़का? क्या लालास लालास क्या बोला है? কেমন আছে? ভালো আছে? I like you. Okay, thank you. Hai Baजै, dan जोंहा SN बसुमतारी फैबाय। हेलो, हाय। आपके बोलना का अच्छा है जी। आपके बोलना का है जी। मा खबर बाजै? खबरा बिदिनोसै आगै, मोजां गाज्रिनि गेजेराव दं। नोंहालाय माबोरै दं बर्थमान? माबोरै दं खबर सबर? लाइक होता दे सोरबा मेरे को लाइक नहीं किया है तो मेरे लाइव स्ट्रीम को लाइक करो प्लीज। हाथ जोड़ती हूँ मैं। मोजां बाजै मोजां। ए बाहारि मोनलाय आगै नोङो? SN बसुमतारी चेनेल दङ ना मामोन नोंना? बावलांबायहाय आङो नोंसोरखौहाय।
माबा नाम सोलायलाजोबोना नोंसोरो चेनेलनि नामखौ सोलायलाजोब्बायना सोरबा सोरबा ओंखायनो आङो कनफिउस जालाबायबाय चेनेल दंना गैया रात हो गई सो जाओ कितना टाइम हुआ है अभी 10 o'clock नींद नहीं आ रहा है इसलिए आप लोगों से बात करने के लिए आया है थोड़ी देर बात करो और बाक्सानिया ओ हस्बैंड क्या करता है हस्बैंड मेरा बिजनेस करता है बिजनेस नौकरी नहीं है बिजनेस करता है बाजिया माबेनि होनो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिहाय आगै फैफेरदोंना फैफेराखै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवलाय बाराथ' गोजान नङाना बाक्साजों क'क्राझारजों ओरैनो मोनब्रै मोनबाल' माबा बारनांगौ स्टेशन माबाजों फैयोबा मैं आपको अपने नंबर सेंड कर दूसरी नहीं चाहिए चिल्ड्रन 2 हो गया मैं 2 बच्चे की माँ हूँ मैं एक कितना है आपका 2 बच्चे की माँ हूँ मैं एक मेरा बड़ा बेटी का साल 12 इयर्स और छोटा बच्चा है मेरा 2 years complete साइ स्टेडियामाव थांदोंमोन बेथ' क'क्राझार माबायावसोना साइ स्टेडियाम जोंना क'क्राझारनि गसाइगाव होनबावसो आगै जोंना बेंगल बर्डारावहायसो आरोना लगने से क्या होगा ऑलरेडी हूँ जोंना बेंगल बर्डारावसो फैफेरदोंना फैफेराखै गसाइगावआवलाय लगता है अनमेरिड मोबाइल में मैंने बोला था ना मोबाइल में सब कुछ ऐसा ही दिखता है ये मोबाइल का कमाल है जो जोंना गसाइगाव होनो आरोना क'क्राझार गसाइगाव थांखांबाय खोमालै बाजैनो थांखांबाय खननै अबे जायगायाव फैयामोन क'क्राझार मा जायगायाव फैयामोन माबायाव गसाइगाव मा जायगायाव जोंना स्टेशन खाथियावनो आप अच्छा है यार एकदम मस्त जी so sweet thank you थाङाखै थाङाखैसो होनोना आगै आं थांखांबायमोनलै होननानैसो फरायदों आरोना बेयावहाय जोंनिया बेंगल बर्डार आरोना बिदिनो 2 3 6 7 बिदिनो 8 9 किल'मिटारसोल' जागोन खोमा ना जोंनियाहाय बेंगल मोनहैनो बारा गोजान नङा बेंगल बर्डार बेंगल आप बोलो गरीब आए हा उन्दुनोसो ओंखारबाय आंहा खयथा जाखोथाय उन्दुनांसिगोनसो ट्रेनजों थांलाय फैलाय जाबायलै नुयो जाबालाय नुयो औ स्टेसनाव फिसासो जोंनिया गसाइगाव
तुम्हारा मोबाइल कमाल है। हाँ कमाल है मेरा मोबाइल। Test एपल'सो गोरिब लोरखाया। आंखौ बे लामायावनो ना थांलाय फैलाय? आंना बे लामायावनो ना थांलाय फैलाय? अबाव थाङो नोंलाय? अबावबा थाङो? हिलिस प्लेसारनाव जाथ'लाय खासेव क'क्राझार डिस्ट्रिक्ट। आं बाहेरायाव थाङोना। क'क्राझार डिस्ट्रिक्ट बोला ना मैंने क'क्राझार डिस्ट्रिक्ट। गाइस मैं रखती हूँ क'क्राझार डिस्ट्रिक्ट में। मुझे बहुत नींद आ रहा है इसलिए मैं रखती हूँ। जिसको हेल्प चाहिए मेरे वीडियो पे कमेंट करके रखना मेरे चैनल में जाके, तभी आप लोगों को मैं बाद में क्या बोलते उसको सपोर्ट कर सकूंगी। क्योंकि लाइफ में जो मैसेज क्या है वो ये रहता है शायद। मामा ओंख्रि जाखो बाजै? ओंख्रिया जोंना फोरलाजों दाउजों आरोना, ओमफ्राय दाउ बयलार एवनाय। फोरलाजों दाउ लकेलजों ओमफ्राय दाउ बयलार एवनाय। मारै दं खबर सबर एसेन बसुमतारी? मोजाङै दङ दा? मानसिफ्राबा 8 जन दं, कमेन्टबो हरालाय हरा। 11 जन दंबावोसो नै। जा नुगारबाय आं नोङोबा रायलायबावगोन आं एकदमबारे नुगोन आं खालामो जाला। दोननोसै दे आङो आगै। मोजां बाजै मोजां। एसेन बसुमतारी नोंना चेनेल दं नामा होनदां? चेनेल गैया? थोस गोरिब लोरखाया। उन्दुगाना जाथारला आङो, नङाबालाय आङो रायलायबाय थागौमोन नोंसोरजों। आं इन्सटाग्राम सालाया। आं इन्सटाग्राम सालाया। नङा इन्सटाग्रामखौ होनाखै आङो, बे माबाखौसो होनदों इउटुब चेनेल दं नामासो होनदों। हाय बाजै सना आंनि गावदांनो। ओइ गावदांनाव सिथर जादों। ओइ सिनायबायना आरो सिनायाखै दे खोन्थासाय गोरिब लोरखा सोर नोंलाय? एकदमबारे नाम्बारखौनो सोलाय लाजोबबाय गावस्रा। गोदो आं लाइभ फैबा नामा बिदि नङामोन, ओमफ्राय दा नै बिसिबा गोबावनि उनाव लाइभ फैबाय नालाय गासिबो नाम्बारखौनो सोलायजोब्बाय। आंनाव इउटुब चेनेल गैया बाजै। आं मोनसे साला होनि दे एसेन बर' आगै। जेनेब्ला नोंसोर सेंग्रा मानसि ना, नोङो सेंग्रा ना, फेसबुक खुलियो आरो दा फेसबुक खुलिनानै फेसबुकआवहायथ' जायखौनो मोनो बेखौनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हर आरोना। 5000 बानो फैसा हाबनाय लामायाव फैयो नालाय
5,000 जायखौनो होनो बेखौनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदो ओमफ्राय माबा मनिटाइज खालामनो लादो आरोना ओमफ्राय सानफ्रामबो दिनाव मोनब्रै मोनबा 6टा फट' भिडिअ रिल्स होबाय थादो उनाव भाइरेल जाबाथाय मोनसे मोननैल' होदो आरोना बिराद इजि आरोना फेसबुकआव फैसा खामायनो सोर बिबा होनो नोंसो बाबु बेखौनो इंलिसनि रायलायफैबाय थादो नोङो लाइक खालामथारनो गगा मोनदों आंहा बिफर आं फेसबुकबो सालायाना बाजै सालायदोब्रा फैसा खामायनो बायहेरायावलाय माथो थांनो दरखार जेने न'आवनो थानानै नोङो फेसबुक ओरैबा ओरै थांनानै सेंग्रा मानसि ओरैबा ओरै भिडिअ बानायबाय थादो एसे एनै हगारबाय थादो बायहेरायावबालाय नों मा बेसेबां खामायनो जेनेब्ला न'आवहाय बिमा बिफाजों ज' थानाय जाया नंगौ नङा दे आउट खामानि मावदो एसे सोर मा खबर होनदों बिफर नों बिफर जोंना फेसबुक सालायो अर्डार गैया बाजै मानो बुरिया सालाया नामा हिनजाव गोनांसो हिनजाव गोनांसो नामा एसे नालाय बुरिजों पारमिसन होजायाखै नामा खोबोरै था बैखौ हो बोथिखौ था नालाय फैनायाव दिस्टार्ब बाहाय फेसबुक सालायबा पानिशमेन्ट होयो सोर नुवाखै नों 11 जन गाहाम 10 जन गाहाम मानसि बेखौ गारनानै थाङो नामा आं थांसै ओके गरिब जीवन थैंक यू सो मच मेरे लाइक में आने के लिए और लाइक करने के लिए एंड गुड नाइट गरीब लड़का जल्दी से मालिक लड़का हो जाओ गरीब से है कि नहीं सोर सोर दं दा एकदम मानसि दं रावबो कमेन्ट हरखाया सासे सानैल' हरो नायबाय थायो सोर सोरदि नायदोंथाय बबे मानसि जानाय गगायानो खनथंजों हांखौनो लानो हाया आङो खुगाजोंसो रायलायगासिनो आरे खुगाजोंसो हां लागासिनो होननांगौआ खुगाजों रायलायगासिनो खर' गाज्रि जाबायलै माथाया ब्रेना थिखिला माजों टिकेन नार्जारि फैदों नै जोंहा टिकेन नार्जारि मा होनदों फानलु रोसि लों गगाखौ थाब सोखानोब्ला आगै दहायहाय बिदिनो उसुमै ओमफ्राय खांसिंसा दाउ होनानै बै बाइस मस्लाजों फुदुंदोंमोन आरोना बानलु गोसानो ओमफ्राय बेजों एसे हां मोनदों आरो होनबाबो दसे मोनदों आरो ओमफ्राय दा जाफिनबाय आरोना मबाइलाव फेसबुक चेकिं खालामबाय थायो आरो सोरनि खोथा होनखो नोङो एसेन बसुमतारी आगै आं बुजिनो मोनासै वाइफया अफिसावहाय हिनजावा ना अफिसावहाय बेखौ बुजियासै आङो सोर मबाइल चेकिं खालामो अफिसाव नों खामानि मावग्रा अफिसनिया कम्पानियाव ना नोंनि बुरैया?
र' दे आं लाइट खोमोरहैनि मोनसेखौ आइ जाबाय फंबाय आं गासिनो खोमसि जाबायना लाइट खोमोरबाय आं मोनसे उन्दुनो ओंखाराखैनो सासे होद जाम्बिलाय दाबो बुजिया नामा आं फाख्रा सिख्रा गानना साख्रि मावो ए नों खिथाबालाय मोनथो मिथिनांगौ जाखो आंलाय नों खोन्थाबासो मिथिगोन दा गावनो खोन्थानालासै आंलाय बोरै मिथिबावगोन आं रायलायनायखौ खोनायोना खोनाया गगा मोनदेर रायलायबा खोनायोना खोनाया गोबां मानसि अनलाइन दंना डाइरेक्ट होनोब्ला अके खोन्थाबाय दं ए मिथियाना आङो जाम्बि मानसि आयौ थाम्फैया आखाइयाव अरबायगोनहाय सिनस्रि साजोब्बाय आइदै थाम्फै साला ध्रुब बसुमतारी हाय ध्रुब बसुमतारी वेलकाम गन्थंनिफ्राय गिहि गबाय दं नामा औ नङा थारमाने गिहि माने बेयाव थाबथेजोबना दं आरोना हांखौनो मोना ओमफ्राय जेनेबा नोङो एसे ओरै सि होथेबा गुदुं मोनो नालाय एसे हां मोनो आरोना ओंखायनो होथेदां रन्जित बसुमतारी हेल' रन्जित बसुमतारी हेल' गगा मोनदोंहाय आंहा मोखाङानो मा होनो मोजां मोनजागैनो गुदियाव दोन गाबोन थोद गाज्रि दादा गासिबो दिना मुगै सुगै होखायोलै नोंसोरबो गाज्रिनो गावहाबो मिनिनाया जालायखाथारबाय बे गाज्रि फैयो सोर जाफेरखो बुंबायलै गासिबोलाय
Thật. Cái thằng Phil sẽ đem cậu mà xin thằng Phil sẽ ơi mà có biết chú cái ra lại ba đây cùng thằng tôi xin number Zaya today anh bị cứ giải thích được fra để mình không biết lên đâu vấn đề được anh há Uga Mumba Zaya today Zaya today được ba được thay đổi cả trong cái này thế là ang bili dulu dia ang aku ga membaca gede đừng đã đừng rồi hơn đừng đó mà đừng ăn thật số này đi bà sama dengan Freya ayo Turane mana zaitai nese stopra pistot mana zaya Vishal mai mana ओंखारो नायसो लांबाय नै बावबाय संबाय गिदिर Pistot mana zaya नायसो जाबायहाय Vishal mai mana ओंखारो जादोंना आं गान खननाया ना जायाखै सयजन दं सोर दं नै सिथरा दिनैसो नायदोंबायहाय मबाइलाव माबायदि आंनि महरा बिउटि प्लास होबानो नायख'नो हालायलायालाय सयथि खर'आव मेगन मोदै जाबा सालमाय जायो अबयसे नंगौ आंहा मेगन मोदै जाबाथाय फाव ओंखारो आरोना बिदियाव ओंखारो थारखि खोथारो ओमफ्राय नै बिदियाव ओंखारो आरोना नै बिदियावहाय नै बिदियाव ओंखारो ओमफ्राय नै बिदियाव ओंखारो नै बावबो ओंखारदों नै दिनै आं दुंखाथारबाय दे दोनसां दे गुड नाइट होनहरदो दे बयबो नोगोर दुंखारबाय आं जाला 10:30 जाबाय नै बाय बाय